आनंद बाजारनि चिमी फाइटे फाइटे जोंनि आखाव सक फाइका चम्पननगर सक फाइका चम्पननगर जोंलाय थाव फाइका ताबक जों लामरका फाइनाल लास्ट जागा जों खमलंग जे जों सामानि तर जागा खाइबै साले जों पाइनाय नखा सालबोसो नाका नरक फिनबाय मानि जों नखा सालबा 5 दिन 6 दिन 6 दिन गति दिन लास्ट थानिबले ना दिनै दा लास्ट 6 दिन नाका 6 रात जों कुका आतारनि चिमी 3 गुस्तारि 13 5 दिन long march ni de paitha दिनै लास्ट दिन दिनै पाइथाक तबे जों थांमानिके 7 तारिखनि चिमी जों थाङो यानि थाङो यां गेदारिं खाइका पीसफुली जों कोइ जागा देरा कर करिके खाइमानखा सिनि नाहर मु अमन तंनाय सारा दिपान बररक तिनि आईपीएफ टिवो फायाफानो जो जेकुनु पार्टी तिप्रालेन सान्दी सिनि फाइनाल सिनि तिप्रा सानि थांजांनाय लामा बननो जतनो सान्दी नै जों इनि को लंग मार्च नि नाहर मु जमो हमन बागै जतनो हामबाय लामा रो बासो थै खानाय रनो बचा हामबाय मारो जत सारा तिप्रानि बररक हामबाय मारो नरक दिनै ओमफाय लं मार्च जे खलाय तंमानि बिसिंतै जे गन्दा तैसाव जे पार्टी मं पार्टी मानि तैले नरक ताम खरां तिसनानि मुचु ना गन्दा तैसानि जों बखनाखा जे गन्दा तैसाव एमन जेंलाय चंखा कायताबो सिचुएशन बेलाय हामयालाय अमनो कबकनाय जे कालप्रिट रगनो जों सास्ति रन बागै कबकनाय तो मानजा थाहनै खनावो तबे जों एकेसे जों मान सकथाय जोंबो ओ पाइमनि यागोलो जोंबो और जागा भिजिट खायनाय सिनि ताबो गन्दा तैसानि जत बर' रत्न आकबनाय इसा मेंटेन पीसफुली मेंटेन खायदि आसु गंगन नाया कमनिके जों जत तिप्रासा जोंनि रक बायलगे बाक्सा तो जों मेसेज दन मुचुगो तबे जों ओरो मोरंनि आगै जाते कचां कचां निलामा खा जे इमनि खा अब उनि तंनाय हायबानो कचां कचां वन बुखागो जों थांदि हनै जों नरक दिनै खुमलंग जे बाथा गयै तामो ब जागा बाथा गैनाय अनर वानसुक दं खुमलंग सिनर नवाय हल जों परमिशन अलरेडी माजा नियान जों फिरगो पेट खाइबै जा नवाय हल जों हावै जोंनि प्रोग्राम सिटला 1-2 घन्टानि बिसिंबा जोंनि प्रोग्राम बायखा लोकरगला बिसरक बांखना नंनि जे बदलतिनि जे लं मार्च बरक गोसो बां बांया अमके जों प्रत्येक डिविजननि फाइल सालायबो थाङो एकेबारे जेकुनु डिविजन ताबक जों खमलंग डिविजन हाफायका ओ खमलंग डिविजन रक जोंनो लामसखा हायता ओके ताव कोन यां आनंद बाजारनि चिमी ओ डिविजन कांचनपुर डिविजन रक जोंनो नायकेनि खाय रहका बन करके जों हायका जों कन्टिन्यू मोटामोटी 70 থেকে 80 জন हाय लामो तो दिल्ली तो इनके डिविजन ने बादे दा जे डिविजन कलाई फैमिली बादे जों 70 থেকে 80 জন हाय जों दङो बे डिविजन बाय बुलजा थांगे ते बारे तिप्रासरनि जे मोथां जागनानि जे गेटर लेन्ड जे तिप्रा लेन्ड नरक जे सानलाय तंमानि और सबानो तै जे ताबो भारत हाक्टरनि बिसिंगो प्राइम मिनिस्टार रकनो नरक तामको कुसानानि मुसु सिनि पाइथाकनि सल्युसन कामो जोंनि मानखौ थांगे तिप्रालेन्ड सेपारेट स्टेट छारा सिनि बरनो ते मोथां जागिया माने बागै भारत सरकार थानि जों ताबो सिनि तिप्राव आन्चलिक पार्टी गोबां दङ जातिनि बागै कक साउन बागै आन्चलिक आसा माने बागै ओ आन्चलिक इनि जत सेपारेट स्टेट छारागै एक दिन एमन फाइलेन फाइदि जत पाल बायके जों कायसे कम्बाइन खायै तिप्रालेन्ड जत सम्भव जाति प्रेसार खायो चिनि आदाय खायो नि बागै जत चिनि आन्चलिक पार्टी सबकनाय जों तिनि कट जतन पार्टी बाय खालायहैनाय एक दिन अमहाय अवस्था सबै माने जों जत बाक्साके हाय जोरदार आन्दोलन खायमोन अमहाय अमन बागै जों कबगो चिनि यु डाइरेक्ट बिसिंति जों कबगो जेकुनु पार्टी खायबेनो सेपारेट स्टेट तिप्रालेन्ड आन्दोलन बागै जत जों बाक्साके
आंदोलन जदि सि खालायनाय गांगे जोंनि युथ आइपिएफ जेराव सब समय जों रेडि दंनाय सारनि केसे सिनेमंग्रि गदि आंनि सिनेमं युथ आइपिएफ नि जीएस ते सिनर दङ जोंनि युथ आइपिएफ नि प्रेसिडेन्ट विकास देवबर्मा आंबो मोनसे माइनि सिं जमा दिया अफिस सेक्रेटारि रवि देवबर्मा जोंनि दङ भाइस प्रेसिडेन्ट विपुल देवबर्मा आइगे सेन्ट्रल लिडार दङ मतामते दंबाय